सोरनोबा नै लकेल गामसा नांगौबा जोंना मेसिन बायदि दायो बियो जारौआ मा होनोमोनलाय फाखुवा गामसा गांसेयाव 300 थाखा दे दानसै एसे आरो बेखौ हाखांनानै दाबावगोन बियो गांसे दाबावगोन 10 खान दाबावगोन बियो ना जा आबैया अर्डार खालामहरदो आबैनाव ना आजा दख'नाबो दायो मोजां खम खमावनो फानबावोसो 1500 लकेल दख'नाखौ माइदि गोनांखौ ना नङाहाय थगायथारबाय बियो खमनि मोनबावो ना दाम बारायनानै ना बिदनखौ मोनोथ' बिदनखौ मोनो जि मोजां दायो बिसोरो आरो बे सासे मादै दंबावो र' खोन्थागोन आं बेखौबो दागासिनो दं बेबो दख'ना बोरै ज'जोबखो आं मैया दानायाव माथो ज'आखैनोमोन आंसो बांसिन रोंगौ माथो लैथोमाना उन्दु औ हायाव उन्दु औ उन्दु ओरै बेलथायबाव ओरै बेलथायबाव ओरै उन्दु ओरै उन्दु दे ओरै उन्दु औ उन्दुलाय उन्दु दासो जादों खावलायखौ फोनांलायबावा थाल दंखायो आरो एसेयावनो गांनै गाहाम हाबावसो खुसि जाखो बेयो सानसेयाव गांथाम हायो सानसेयाव गांसे ओइ नांगोन आंहा सोरनोबाफोर नांगौबा खोन्थाहरदो आंनोहाय लांना हैगोन आङो आहा जाफैदो जोबजोब्बायनो गैला सोरनोबा नांगौबा नैबे नेक्स्टआव दाफिननायखौसो मोनगोन नोंसोरो नैबे दागासेया जोबजोब्बाय गांसे मोनदों मादै गांसेमोन हा सरलखामोन नामा जोबजोब्बाय गारि गाखोलाय खारबायसो बाबा आं गाखोनोसै गाखो आजाबाव गाखोसै थाबायबायसो मानबायबायसो नै आजा बिबुं मोजां मोनदों बे दासो मोजां मोनदों बियो थाल मोनदों बे एसे माथो जिनिस साथि गानलाय गाखो जायो सानदोंना नोङो दे हमथा दे बाव हमथा दे दे मानैबो आखाइ मानैबो गारि आं जावहैनोसै होनबालाय जावहैनोसै आं गारहरनोसै ने आबाया गारहरनोसै जावहैनोसै बोरो गारिया बोरो मैयाना नोंसिनि आबैखौ एक्ट्रेस बानायसै फैदो आजा आबैखौ एक्ट्रेस बानायसै दादा बाय बाय नुबाय थाबायनाया बाय बाय दे बाय होनदो आजा बाय बैहाय सासे मादैबो दख'ना दागासिनो दङ बेखौबो खिन्थानि आं जि मोजां दायो बेबो नैबेनि आबैया नैबेनि बिबैया दख'ना दागासिनो दङ जि मोजां ना आजा फै ओरै फै बिदिनो फैदो थांसै फैदो आबैजों दानायाव थांसै फैदो
थाथाय होनलाय फैदो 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 ओहै गाखोदो नैबे मादैयाबो जि मोजां दख'ना दायो जोंना ना मादै हाजोबबावबायसो मालाय आरो दाबावगोनो बेखौ हाखांनानैहाय सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन खोन्थाहरनो हागोन आगर गुबै दख'ना दागोन मा होनो मादै दागोन आरो दागोननो मालाय पियर मायदि लकेल दख'ना सोरनोबाफोर नांगौबा खोन्थाहर लोगोफोर आंनो गांसेयाव 2500 आवगोल 2000 मोन आरो औ खुन्दुं बारायनायखाय बारायनायखाय बारायबाय नै दामा दा ओरैनोथ' माबायाव बायोबा 2800 गाहाम 3000 गाहाम जाबायथ' बिदियाहाय आगर गुबैया बिबैखौ नै लारावबाय जगोन दुरुङा हनै आनिया भिडिअ खालामदों फाय आनिया बिबैखौ बुनोसै नामा बियो उनाय आनिखौ दावोन आनिखौ नुबाय साइसा मानो लाबाय थादों नोङो जाउनथार आयौ बाया मोजां मोनखो बियो बेजों गेलेदो नै आजा बेजों गेलेदो नै गारि एलाय नै दाउदै खेला नै गिदिंदों नै गिदिंदों नै ओइ नै फै बेखौ थिखा फैदो फै फैदो गांसे दंबावो होनदों मादै गांब्रै माबा जोबखाबाय खोमा ना बाहाग जाजोबखाबाय बेखौ हाखांनानै दख'ना दागोन नों ए आयंआ ए औ सासे ए बुजादों हायो होन बुजादों बेखौ माबाया सोदावबा सोबावगोनसो बे हासुङा गोलैयो मोजांसो मोनदों बेयो गेलेनो गान्दाया हलायबाबो गोलैबाय थायो बारासो खालामखो ओमफ्राय लोगोफोर बै सानै खामानि मावबाय थानायहाय जोंनि बिमा बिफा माबा बारियावहाय खामानि मावबाय थादों बिसोरो एसे बोथोर जाबाय नालाय मैगं गायनायनि ओंखायनो दा एसे रेडि खालामदों आरोना बिसोरो निमा गैला निम बिफां दंमोन नामा गलि खाथियाव नुवाखै नायनाय बा निम बिफां दंमोन नामा औ बेल बिफां औ बेलाहायनो मोजां फाथैयाबो ओइ फैफागौनो उन्दैया नायनाया बे माबे बे ए जोगोन माबे बे आजा बे ना दुगैदों ओंखाम जानोसै मावथि जोहोलावजोफोर मावथि सेंग्रा सिख्ला गिबायसो थौरै थौदो आजा थौरै थौ थांसै उनाव फैदो थांसै फैदो बाया हाया थिखोदोंब्रा बे थिखो दे थिखोलाय दै दङ जि गिलिर ओंखायनो थिखोलाय आजा
आदैया नेथ'सिगोन ना आदै न'खौ थाथ'बाय थादो नोङो सिनेमा नायनोसै सिनेमा ओइ दाउ थांजोब्बाय गासिबो जोंल'सै दा लैथोमा मुभि नायनो रेडि जादों नै लोगोफोर सिजौ मुभि नायनोसै जों दा सिजौ मुभि नायनोसै जों दा लोगोफोर ओमफ्राय बाबाबो दंखायो बिमाबो दंखायो नालाय बिसोरो जों दा बाबामोनखौ नेगासिनो दङ लोगोफोर दाबो फैयाखै फैगासिनो दङ सफैसिगोन बिसोरो 1 मिनिटजों सफैगोन खोमा माखालाफोर हाबजोब्बाय नै जों नेगासिनो लैथोमाजों आंजों लैथोमाया लाजोबबाय केमेरायाव फैनो बिदिबा लोगोफोर हनै बै फैबाय थानायानो जोंनि बाबाजों आइजों फैबायानो बिसोरबो सफैबाय ज' नायनोसै थांसै नायनानैहाय नोंसोरबो नायदो लोगोफोर टाइम मोनोबा सिजौ मुभिखौ बेखौ मा लादों